बा दोनखादोंबा हिनजावसायानो बेबायदि दोनबायबा जाबायबाथ' हौवासाफ्रा बेनिखौ 99% गोजौआव मानो जादों बेबायदि कारना मा आं बेखौनो बुंबाय थानाया नोंसोरनाव जेबो थांखि गैया जेबो माबा गैया सिन्ता भाबना गैया आं दहाय बुंनाया जोंनियाव बोथिनै बोथिथाम ओंखाम रानजादोंमोन बै समाव 30-40 बोसोर सिगां जोंनि गेदेरफोर देरसिनफोर जोंनि लोगोफ्रा बेखायनो बिसोर फिल खालामदोंमोन अनुभब खालामनो हादोंमोन जिउआव माबा मोनसे जाथारनांगोन नङाब्ला आंनि लाइफआ सेस दिनै बेखौ नोंसोर फिल खालामनो हायाखै मानोना जोंनि बिमा बिफाफ्रा नोंसोरखौ बिराद मोजां मोनो आरो जोंनि बिमा बिफानि अननाय मोजां मोननायखौ नोंसोरो बिमा बिफानि दुर्बलता उइकनेस होननानै साननानै लादों मानो कारन जोंना फिसाया सासेल' दं नंगौना नङा सानैल' फिसा हिनजाव सासे फिसा हौवा सासे बेखायनो जों बिराद मोजां मोनो बिराद अनो बे अननाय मोजां मोननायखौ नोंसोरो जोंनि बिमा बिफानि दुर्बलता उइकनेस होननानै साननानै लादों आरो बे उइकनेसनि स्कप लानानै नोंसोरो बुंदों बाइक मोनाब्ला आं लेखा फरायनांगोन फिसा सासेल' लेखा फरायाबा माबोरै जागोन आइफन मोनाब्ला आं पास थैनोसै दे माबोरै जागोन फिसा सासेल' पास जानानै थैयोब्ला परिबेसा बेबायदि खिन्थु जोंनि सानस्रिया मा जों मानो मोजां मोनदों मानो मोनदों फिसा सासेल' बियो गान्दा गं जानांगोन मैसो गं जाबा जानाय नङा बेनो मास्टार जाथारनांगोन आंनिया फिसाया बेनो डक्टर जाथारनांगोन बेनो मोजां मानसि जाथारनांगोन बेनो थुनलाइगिरि जाथारनांगोन बेनो लिडार जाथारनांगोन बे थांखिजों जोंनि फिसाफोरखौ जों दा अनो बेखौ खिन्थु नोंसोरो जोंनि दुर्बलता नोंसिनि बिमा बिफानि दुर्बलता होननानै चान्स लायो स्कप लायो सोंनानै नायबानो जाबाय नोंसिनि बिमा बिफानियाव जेला नोंसोरो जोनोम जाजेनदोंमोन जोनोम जाखालिनो नोंसिनि बिमा बिफाया नोंसोरखौ बामनानै बुंदोंमोन बिमाया बास्तब बियो सिनेमानि डायलग नङा नै बिफा फैनाय नों बायदि लादोंना आं बायदि लादोंथाय नायबा नानिया मिनिदों आं बायदि लादों जागायनोसै आं बायदिसो लादों मा खालामनो जोंहा आर्मि अफिसार खालामगोन मास्टार जानांगोन भारत बायदि लिडार जानांगोन पुनित सारमोन बायदि प्रफेसार जानांगोन थांखिया जोंना गासिनाव बेबायदि आरो बे थांखिखौ लानानै नोंसोरखौ अनदों खुनु कमप्रमाइज खालामाखै मिथिबायना खुनु कमप्रमाइज खालामाखै जेजोंबो आं जे दहाय बुंदों इन्जिनियार फरायहैनाय दिल्लीयाव फरायनाय इन्जिनियार फरायनायनि बिफाया मा बुंदों आं गोबां बिथिङाव कमप्रमाइज खालामदों फिसाजों कमप्रमाइज खालामाखै गावखौसो कमप्रमाइज खालामदों बोथिब्रै ना बेदर जायोमोन बोथिसेल' जायोनो 15 बिगा हाया मालायनो आदिबानो जानो थोयोमोन किन्तु गावनो खस्थ' खालामनानै 15 बिगा हाखौ खेथि खालामदों बिमाया रुटि बायदि बाजाराव मैगं थाइगं फानफैदों मानो नोंसोरजों जोङो खुनु कमप्रमाइज खालामाखै नोंसोर जा बिदों बेखौनो होदों थांखिया मा नोंसोरो मोजां जानांगौ किन्तु जा बिदों बेखौनो मोननायजों नोंसोरो मा जादों गाज्रि जादों आं नोंसोरजों बेसादनो नोंसोरखौ होनाखै जायफोरा जादों बिसोरखौ आं बुंगोन मिथिबायना गाज्रि जादों जा बिदों बेखौनो मोननायजों नोंसोर गाज्रि जादों दा बेखायनो जों बुंनो गोनां जायो बिमा बिफाजों सावरायोब्ला होनो नाङा मबाइल होनो नाङा बाइक होनो नाङा जा बिदों बेखौनो होनो नाङा बेजों जोंनि फिसाफ्रा गाज्रि जादों जुदि सोरबा बुङोब्ला आङो आइफन मोनाब्ला लेखा फरायला लेखा फराया एबार एनुवेल एग्जामाव नोङो 90% मोनाबा नोंनि आथिंखौ जोबायगोन आं बेबायदि बुंना बुङो नोंगोना नङा खोथाया दा बेखायनो जोंसोरो जुदि गाज्रि जायोब्ला गाबोन आं बुंदों बेवहाय थानाय सोरबा गथ'आ जुदि गाबोन लामा ससेयाव ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला बेथ' केन्सार बेराम बियो हामा ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला
गान्जा फाग्ला बिसोर गासिबो ड्राग्सआनो गोजा गान्जायानो देनद्रायानो ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला जौ फाग्ला जायोब्ला हिन्जावनि फाग्ला जायोब्ला बाइकनि फाग्ला जायोब्ला आं बुंदोङो नोंसिनि लाइफआ 20 निफ्राय 35 बोसोरसिमल' 35ल' 20 निफ्राय 35ल' आरो नोंसोर थाब्लाबो गोथाङै गोथै मिथिबाय ड्राग्स एडिक्टेड जानाय जुदि गथ' सोरनिबा न'खराव थायोब्ला बे गथ'आ गावजों लोगोसे गावथ' थैखाबायानो न'खरखौबो धंस खालामो फिनिश जि दं बे गासिबो फानजोबगोन खेरखिखौ देख'नानै लांनानै फानहैयो मेगनजों जों नुदों गाव उन्दुनाय सिलिं फेनखौ एरख'नानै फानहैयो आरो जेबो मोनथाराब्ला बिमानाव बियो बिमाया हरै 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 हरनानै फैसाया जोब्बायब्ला बिमाया हरनो हायाबाथाय बिमाखौ देथारो बारा गोबावनि केस नङा 4 मास 6 माससोनिल' केस नोंसोर बायदि सासे गथ'आ बिमाखौ देथारदों मानो फैसा बिना मोनैनि मानो ड्राग्स जानो थाखाय तो लाइफखौ जों एसेबां मिनिंलेस खालामनो नाङा नंगौना इमान मिनिंलेस खालामनो नाङा थांखि था थांखि ला जोंबो थांखि लादों आंनाव ओरैबायदि थांखि दङ आंथ' दिनैसिम लाइफआव साख्रि नागिराखै खेबसेल' नागिरदों आं साख्रि बेबो फिसाथार साख्रि एसएनआइ सेक्सन एसिस्टेन्ट इरिगेसन डिपार्टमेन्टआव जोंना समखौलाय मोनलांनाया लाइफआव बे खेबसेल' इन्टारभिउ लिरदों आं पास जायाखै बे फेल जादों लेखा गोरोंबा पास जायाखै बे समाव इन्टारभिउआव लाइफआव साख्रिखौ नागिर आंहा मा थांखि दंमोन मोनसे थांखिया जाबाय आंना एक्टर जानाय सेकेन्ड थांखिया जाबाय लिडार जानाय लिडार जानानै नोंसोरजों दिनै आं जेरै रायज्लायदोंमोन बेबायदि जानाय आंहा थांखि दंमोन दा मोननैबो जाफुंनांगौ उन्दैनिफ्रायनो आंहा एक्टर जानायनि थांखि दङमोन आरो आफायाबो इन्टारेस्ट दङमोन ओंखायनो आफाया आंनि नामखौ जितेन्द्र दोनदों जितेन्द्र ना नोंसोरथ' फैला होननानै मिथियो आरो जोंस्रां होननानै मिथियो किन्तु आंनि आफानि दोननाय मुङा जितेन्द्र जितेन्द्रआ सोरमोन बै समनि 80नि फिल्म स्टारमोन एक्टरमोन बेनि नामै आंनि नामखौ जितेन्द्र दोनदों मिथिबाय आरो जितेन्द्र दोननायनि उनावहाय आंखौ गामिनि लोगोफ्रा आंनि देरसिनफ्रा जितेन्द्र एक्टर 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 होननानै गाबज्रिबाय थायो आंखौ एक्टर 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 होनना गाबज्रिनायावनो आंनि खर' मेलेमाव हाबदों आंखौ मानो एक्टर एक्टर होनबाय थायो आं एक्टरखौनो जानोसै होननानै बे समाव आं थांखि लादों एक्टर जानो एक्टर जागोन एक्टर जागोन एक्टर जागोन एक्टर जागोन एक्टर जागोन एक्टर जागोन होनै आं दिनै एक्टर जागोन मिथिबाय तो बे थांखिया जोंनि खर' मेलेमाव थायोब्ला बेबाय थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा जुदि दिनैनिफ्राय बुङोब्ला आं डक्टर जागोन डक्टर जागोन डक्टर जागोन आं डक्टर जागोन डक्टर जागोन डक्टर जागोन होनबायल' था नोंनि खर' मेलेमाव बे डक्टरा हाबगोन दानि नों मा जानो गोसो बेखौ बुंबाय था नोमा नोंफानोबो खोन्था आफा आङो माबा जागोन डक्टर जागोन आं इन्जिनियार जागोन मास्टार जागोन प्रफेसर जागोन एडभकेट जागोन एसएस अफिसार जागोन आङो बिमा बिफानोबो बुंबाय था गुबुननोबो खोन्थाबाय था Yes, नोङो जागोन मिथिबाय दा बेखायनो गासैबो जालदा फुलदा बेन्जो फिसाफोर बिसोर गासिबो मिनिंलेस आं होननाया आंसो दहाय होनदोङो नोंलाय दा नोमा नोम्फानियाव बाइक बिबा नों बाइकखौ मोनगोन इन्जय खालामबाय थानो हागोन बिराद रंजा बाजा एकदमबारे जेबो माबा गैया नों बाइक दं गिदिंथिंबाय थानो हागोन मबाइलबो दाम गोसानि दं बाइकबो दं नालाय मबाइलबो दं नालाय गोसोथोनायबो मोनखागोन गोसोथोनायखौ खिबुनाव लानानै गिदिंबाय था इन्जय खालामबाय था बेनिफ्राय नोंनि सम फैगोन नोंनि दिन फैगोन नों हाबा जागोन नोंहा गथ' गथाय जागोन नोंथ' जेबो जायाखिसै बाइक सालायथिंनानै मबाइल लाबथिंनानै
हिनजाव लाबथिंनानै हाबा जाबाय गथ' गथाय जाबाय दाना नोंनि न'खरखौ नों माबोरै दैदेनगोन माबोरै दैदेनगोन नङा होमबा तो बे खोथाखौ सिन्था खालाम आरो आङो नानिमोनखौबो बुंगोन आइजोफोरनि गहेनाया जाबाय नोंसिनि केरेक्टारा आखल आखुआ महरा नङा देखो महरा नङा नोंसिनि गहेनाया जाबाय नोंसिनि आखल आखुआ नोंनि महरा जेसेबां गाज्रियानो जायाथों मानो नों गन्थं थबसियानो जायाथों मानो हाथाय दानज्रङानो जायाथों मानो गोसोमानो जायाथों मानो नोंनि केरेक्टारा मोजांब्ला नोंनि आखला मोजांब्ला जों हौवाफ्रा बेबायदि आइजोखौ समायना नुयो मिथिबाय बेखायनो गासिबो बाद दोनजोब नों हाबनानै बिउटि पार्लाराव हाबनानै मासै मास हाबनानै नोंनि महर मोखांखौ नों समायना खालामनानै लागोन नोंखौ समायना नुगोन नाथाय नोंखौ जुदि आखला साबजायाब्ला सेंग्राफ्राथ' गोसोथोयो बोरायफ्रा माने गोसोथोयो जों दा हिनजावफोरखौ मोजां मोनोब्ला मिथिबायना माबायदि हिनजावा बोराय हौवाखौ गोसोथोयो माबायदि सिख्लाखौ बै सेंग्राफ्रा 10 जन गाहामा गोसोथोयो मानो गोसोथोयो खारन बिनि आखला मोजां नङा नायनोलाय समायना बिनि थाखाय चान्स लायो हौवाफ्रा नोंखौ हाबा खालामनो थाखाय नङा दा बेखायनो आं नोङो गोसो होनानै फराय आखल आखुखौ दानानै ला मिथुन चक्रवर्ती एक्टरखौ मिथिगौना मिथुन चक्रवर्तीखौ 2024 सनाव बियो दादा साहेब फाल्के एवार्ड मोनदों एवार्डखौ जेब्ला बियो आजावनो थांदोंमोन अब्ला मिथुन चक्रवर्तीया मोनसे बाथ्रा बुंदों लाइफआव आं बिराद स्ट्रागल खालामदों माबायदि स्ट्रागल जेब्ला आं कलकातानिफ्राय मुम्बाइआव एक्टर नागिरनानै डाइरेक्टर प्रडिउसारफोरखौ लोगो हमहैदोंमोन बिसोरनि अफिस थांनानै अब्ला डाइरेक्टर प्रडिउसारफ्रा आंखौ बुंदोंमोन नों इसेबां गोसो मानसिया माबोरै एक्टर जानो आंथ' नोंखौ एक्टर लाखायानो आंनि सिनेमायाव आरो आं नोंखौ बोसोन होदों एडभाइस होदों नोङो बे लाइफआव खुनुदिन एक्टर जानो हाया नों न'आव थांफिन खस्थ' खालामना होननानै बुंदोंमोन मिथुन चक्रवर्तीखौ गोबां प्रडिउसार डाइरेक्टरफ्रा नायनो गोसोखाय दा अब्ला नाथाय बे मोनसे थांखि लादोंमोननो मा थांखि आं ओरैबायदि मोसागोन ओरैबायदि आं मोसानो सोलोंगोन जाय आंनि आथिंनि जादुखौ नायनानै मानसिफ्रा आंनि कालारखौ बावगारगोन बेबायदि होननानै बिराद मोसानो सोलोंदोंमोन बिराद मोसानो गोरों जादोंमोन उनाव बिराद मोसाग्राखाय बेखौ सासे डाइरेक्टरा मोसानायनि एक्टिं थानायखाय बेखौ डिस्को डेन्सार सिनेमायाव एक्टर लाजेनदोंमोन बे डिस्को डेन्सार सिनेमायाव ओरैबायदि मोसाबाय बियो पुरा वर्ल्ड वाइड फेमास जाबाय ओरैबायदि मोसाबाय बिनि मोसानायनि जादुखौ नुनानै बिनि आथिंनि जादुखौ नुनानै बिनि कालारखौ रावबो नायाखिसै मोसानायखौसो नायबाय आरो बिनि उनावहाय जायफोर एक्टर जायफोर डाइरेक्टर प्रडिउसारफ्रा बेखौ रिजेक्ट खालामदोंमोन दानिया मिथुन चक्रवर्तीनि मुङाव लाइन फाथिलायबाय बोसोरसेयावनो 50टा गाहामनि सिनेमानि एग्रिमेन्ट खालामदों दा बेबायदिनो नोंसोरो आइजोफ्रा नानिमोनहा गावनि केरेक्टारखौ जुदि मोजाङै दानानै लानो हायोब्ला नोंसोरनि महर मोखांखौ रावबो नाया आरो आखल आखुआ मोजां नङाब्ला नोंनि बे महर मोखाङा जेबो भेलु गैया नोंगौ नोंनि महर मोखांखौ नुनानै सेंग्राफ्रा साब्रै साबा खिबु खारफागोन मानो खारफायो साब्रै साबा 10 जन गाहाम सासे हिनजावनि खिबुआव बै रुपुयाव जुदि बुङोब्ला अमा बेदरखौ दिनै 100 थाखायावनो होदोंनो दानो थखबलायदों 100 थाखायाव अमा बेदर सेरसेखौ 100 थाखायाव होदों नालाय बयबो बायनानै लांबाय बायना लांखांनानै मिथिबाय सैमा खालावनायसोमोन नङा मानो खम दामाव मानसिफ्रा जेव जायो सोरबा सिख्लानि खिबु 10 जन 15 जनबो सेंग्रा खारफाबाय नालाय बे सिख्लानि दामा खमायबाय मिथिबाय बुजिना
समायनायानो जाथों बै सिख्लानि खिबुराव सेंग्राफ्रा खारबाय जुदि केरेक्टारा मोजांबा चरित्रआ मोजांबा नोंखौ रेसपेक्ट होगोन नोंखौ गिगोन मिथिबाय दा बेखायनो आं बुंदोंमोन आखल आखुखौ दानानै ला मोजाङै गोसो होनानै फराय मिथिबाय आरो बै सेंग्राफोरखौ फोसाबनाय दायित्वआ नोंसिनाव दङ माबायदि मिथिबाय गोबां मालाबा सोङोब्ला बिफाफ्रा बुङो दाख्लै सासे खोन्थादों आंनो बाबुआ मानो बाइक बिबाय थादों आं दिनैसो मिथिबाय दे मानो गोसथोनाया बायनो होदोंनो जाबाय गोसथोनायासो बायनो होदोंनो खारन बै सिख्लानि लोगोनि गोसथोनाया मानावा बायबायनो बाइक मा बाइक दंखाय 3.5 लाखनि बाइक बायदों दा ओंखायनो होनबाय नोंबो बाइक बायनोबा बायदो बायाब्ला हले माबाजोंसो निजोमजोंसो गोसथोलायनो नांगौसिखौ दानिया जेरैखिजाया बायना होनांगौ नङाब्ला आं थैनो चारिमा दरजा खाथिना बायनानै होबाय दा बायना होनानै दा बाइक बायखालिनो गोसथोनायखौ लानानै बै अदालगुरियाव माबा सिख्लानि बिमायंना माबा आलासि आइदैनो हरदों मिथिगोना दा बेबायदि आरो दा ओंखायनो नोंसोरो बुंनो हायो नानि मोना गावनि गोसोनाय खारन नों बेजों हाबा जागोन बेजों संसार जागोन नोंनि संसारा मोजां जानांगोन नोङो न'खर खुंनांगोन दा बेखायनो नोङो नोंनि गोसोनायखौ बुंनो हायो मोजाङै फराय हाय सेकेन्डारियाव 85% लाखिनांगोन खमैनो नङाब्ला आं गारगोन डाइभर्स खालामगोन आं नोंखौ नोंगौना नोंगौना मा नोंसोरनिया गोसथोनानै हेल' सोंखो नों मानो लाबोफायाखै नों थांनांगौ आंबो दा थांजोब्बाय आङो मा जानो बिदिजों आरो नङाब्ला बाद दोन बिसोरखौ जोंनावबो एक्सपिरियेन्स दं जोंबो गोदो बिराद गोसथोलायदोंमोन क्लास 8आव नायनानै सासेखौबो मोनाखिसै मिथिगौना हाबा जाजोब्बाय दा ओंखायनो गोसथोनोब्ला बै बिसोरबायदिखौ गोसथो मिथिबाय साख्रि आला नायनानै गोसथो एडिसि नायनानै गोसथो एमए जाना नायनानै गोसथो सोरबा इन्जिनियार फरायबाय थानायखौ गोसथो मिथिबाय बैसोखौ गोसथोनानै लाब गैया बिसोरो दा बाइकसो सालायथिंबाय थायो मबाइलखौ हरनि 2:30 3:00सिम नायबाय थायो लेखा फरायासो जेबो जाया हाबा जागोन नोंनो गावनो गाबोन गारनानै खारगोन गारना खारनायनि खारनफ्राबो बेनो मिथिबायना हिनजावफ्रा मानि फिसाय गारनानै खारो खारना मा नोंसोरनो गावखौ एसे साननानै नाय दा बिराद मेटेरियलिस्टिक देरला माबा लाक्जारियास जुग फैबाय जोंनि सानस्रिफ्रा मा खमसे खम गैथाराब्लाबो 4-5टा गंसे थानांगौ न'आ फाक्कानि जानांगौ नंगौना नङा दे गाननाय जोमनाय खमसे खम मोजाङै मोननांगौ थाखा फैसा 2 लाख 3 लाख न'आव थानांगौ गोदान बोथोर फैबाथाय शिलंआव बेरायहैनांगौ ओरै गिदिंथिंहैनांगौ लाक्जारियास जोंनि साननाय हनाया दा बेखिनिखौ नों फिसायनियाव थांनानै मोनाब्लानो जोनासो गागोन लानानै थांबाय नोङो सा ससेयाव हायार सेकेन्डारि फाइनाल लिरखांनानै ब्लग लानानै थांबाय साख्रि गैया बाख्रि गैया हायोबोथ' रोंखाया खामानिखौ मावनायनि अयभास गैखाया हिनजावनि नांनाय लुबैनायखौ नों सुफुंनो हाया मालायफ्रा न' खाथिनिफ्रा 4 साइका लानानै शिलंआव बेरायहैदों मालायनि हिनजावा मोजां न'आव उन्दुदों दाम गोसानि मबाइल लादों नोंनि हिनजाव नों जेबो होनो हाया ओंखायनो बे हिनजावा बेजों लाइन मारि उन्दुदाखौ मोनाबा होननानै रायज्लायो
मिथिबाय दा बेखायनो होनदों बे सोखो मोखो मुलुगजों गोरोबनो गोनांब्ला नों माबायदि जानांगौ दिनैनि दिनाव नङा होमबा जों माबायदि जानांगौ बेखौ नायनानैसो आगान सुरनो नांगौ आरोबाव मोनसे खोथा दे फार्स्टआव बेफोरो आं नाया दा बे लाक्जारियास होननाय बुस्थुआ खिन्थु हौवासाफोरनिख्रुइ हिनजावसाफोरखौ खमसो खालामदों ने दा आं बुंबाय खमसे खम जोंनि लाइमोनफोरनि बयनिख्रुइ देरसिन थांखिया दिनैनि दिनावहाय खमसे खम गंसे आइफन थानांगौ सोंना नायनाय खेबसे खेबसे गावनियाव आइफन नङा होमबा थानो नांगौ खमसे खम हिनजावसाफ्रा सानो बिउटि पार्लाराव खानाय बोजाथारनांगोन मास मोनसे 2 मासाव खनसेबाबो हाबथारनांगोन खमसे खम बेरायनो मोननांगोन जोंनि हिनजावसाफोरनि बे मोनसे सानथि खेबसे सोंनानै नायगाबावगौ गासिनावबो नुजोबा 80%। दा ओंखायनो मा जाबाय सेंग्राफ्राथ' होनो हायाना बे बुस्थुखौ गावनि गोसथोनायाबो होनो हाया कारण गावनि गोसथोनायनि मबाइला बिफाखौ दमनानै बायखानायसो नोंनोलाय बहानि आइफन बायनानै हरनो हानो ओंखायनो मा जालायबाय दानिया बै जयन्तमोन बायदि एसे थाखा गोनां फैसा गोनां बोराय हिनजाव गोनां हाखौनो लाइन मारिलायबाय आइफन बायना हरनो हायो बियो नङा होमबा थ' बेबायदि जानायनि खारनाव दा ओंखायनो नाया थ' बे बुस्थुआथ' अट'मेटिक फैगोन खिन्थु दिनै जोंनि मावनांगौआ मा नोंसोर लाइमोनफोरनि फार्स्ट मावनांगौआ मा दिनैनि दिनावहाय आं बुङो बेनो बेस्ट टाइम बियो बारबाथाय जेबो जानाय नंला मा टाइम नोंनि इयुनखौ दाना लानायनि नों मा जानो नागिरदों बेखौ थांखि लानायनि आरो बे थांखिखौ होसोनायनि बेनो बेस्ट टाइम आरोबाव 2-3 बोसोरनि उनाव बे बारग'लांसिगोन बे बारग'लांनायनि उनावहाय मा जागोन जोङो दा जों जे लामायाव नुयो खामला मावनाय हाजिरा मावनाय सोरबा बेंगालराव थाङो सोरबा ट्रेक्टराव हा जावदों नङा होमबा बेनो आरोखि लाइफआ दा खिन्थु नोंसोर थांखि लानानै गासै नोंसोरनि साननाय हनाय मैया मा नेगेटिभ थिंकिं दंमोन बेफोर गासिखौबो बावगारजोबनानै दिनैनिफ्राय नों सोलायनानै नों थांखि लानानै गावनि सायाव बिश्वास लानानै दिनैनिफ्राय जुदि खामानि मावब्लानो नोङो फैगौ 5 बोसोरनि उनाव फैगौ 10 बोसोरनि उनाव बेवहाय थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा साफा साफा मास्टार साफा साफा प्रफेसर साफा साफा डक्टर इन्जिनियार एसएस आइपिएस अफिसार जानो हागोन बयनिख्रुइबो सहजसिन खामानियाथ' एसएस अफिसार जानाय आइएएस अफिसार जानाय मिथिबाय आं बुंदों नोंसोरखौ थ' थांखि ला आरो थांखि लानानै खामानि माव गोसो होनानै फराय बैफोर फांफुंखौ जाल दाब दोनथा आरो नङाब्ला नोंनि बैसोआ 25-28 बोसोर जानायनि उनावहाय नों हाबा जानायनि उनावहायनो ओइदिनखालिनिफ्रायनो नोंनि स्टार्टआ जाबाय ट्रेजेडिया नोंनि फेमिलि ट्रेजेडिया आरो बे ट्रेजेडिखौ नोङो नोंनि बैसोआथ' 25ल' आरो बेसेबां बोसोर सहायनांगोन नोङो 50 बोसोर 75 बोसोर बैसोआव नों थैगोन 25 बोसोरसिम रंजा बाजा बिमा बिफानि सायाव नों सोलिदोंमोन 25 बोसोर बैसो जानायाव नों हाबा जाबाय गथ' गथाय जाबाय दानिया 50 बोसोर नों गाबबाय था मानसिया थैनाय समाव गोबावद्राय जायो नामा जासिगोन दा जियानो जा आं नैबेखौल' खावलायगोन दा साराबो गोबां बाथ्रा बुंबाय आरो जाहाथे जागाय आलासि दंबावो दा नोंथांमोननो आंबो माखासे मानि बाथ्रा बुंबाय थ' बे बाथ्राफ्रा जाहाथे मिनिंलेस जाया आं नैबेखौनो बुंगोन गासिबो नोंजोबाब्लाबो बेवहाय थानाय जुदि 10 जन लाइमोनफ्रा जोंनि बुंनायजों साफा साफा मोजां मानसि जानो हायोब्ला बे बिराद गिदिर बाथ्रा आरो जोंथ' लुबैयो जों गासिबो जाजोबनांगौ दा बेखायनो आं बेखौनो बुंगोन दिनैनिफ्राय जों गासिखौबो बावगारजोबनानै
गोदान सिन्ता गोदान थांखिजों जोङो खामानि मावनोसै नंगौना नङा नंगौना नङा आखाइ खमबा होमबा खनसे दिनैनिफ्राय नोंसोरो नोंसोरनि साननाय हनायफोरखौ सोलाय जेसेबां मैला सानस्रि दं बेखौ गासिखौबो गारहरजोब गोदान थांखि गोदान सिन्ता खालाम येस नोंसोर रावबो होबथानो हाया आरो नोंसोर लाइफआव साफा जाफुंसार सुबुं जानानै फैथो बेखौनो आं इसोरनि खाथियाव आरज गाबनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ